खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ जों बयबो नुगासिनो आरो मिथिदों दासान्दि आसामनि माखासे जिल्लाफोराव एभिक्सन खालामनाय थामहिनबा होस्रांनाय हाबाफारि जागासिनो दं। धुबुरी, गवालपारा, नगाव आरो गोबांथार जिल्लानि माखासे ओनसोलाव जाय हाफोरा सरकारनि एबा फरेस्ट ओनसोलाव गोग्लैयो बे ओनसोलाव दखल खालामनानै थानाय, न' लुनानै आबादथिलि, न' बानायनानै आयेन बेरेखायै थानाय मुसलमानफोरखौ होस्रांनाय हाबाफारि लागासिनो थादों। रायजोनि गिबि मन्थ्रिया बुंबावनाय बायदिब्ला माखासे जिल्लाफोर जेरै साउथ चालमारा, मानकाचार, गलाघाट बायदियाव बे सप्तानि गेजेरावनो होस्रांनाय हाबाफारि लाबावनाय जागोन। नाथाय बेनि गेजेराव साननो गोनां जानानै फैदों एबा दुखुनांथाव खौरां होननानै बुंनांगोन। थारैनो बिजेपि सोरखारा आसामनि थागिबि ट्राइबेलफोरनि सायावबो एभिक्सन खालामसिगोन नामा? थारैनो सोरखारा बर'नि हाखौबो एभिक्सन खालामसिगोन नामा? थारैनो धुबुरी, गवालपारा बायदियाव होस्रांनाय हाबाफारि लानायनि उनाव बर'फोरनि हाखौबो नोजोर होदों नामा सोरखारा? बे खेबाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि थागिबिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां होननानै बुंनांगोन। एभिक्सननि एलार्ट फोसावदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सनितपुर जिल्लानि सारिदुवार ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे ट्राइबेल सुबुंफोरनि हायाव एभिक्सन खालामनो थाखाय गं 40 बर' गामि थागिबि नखरफोरा हाग्रा ओनसोलाव थानायनिफ्राय 10 साननि गेजेराव गाव गावनि न'फोरखौ नागारनांगौनि थाखाय नटिस फोसावदों हाग्रा बिफाननिफ्राय। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाय जायगाफोराव एभिक्सन खालामगोननि नटिस हरदों बे जायगाफोराव गासै ट्राइबेल हारिफोरा रायजो जानानै दं, जेरै बर', मिसिं, गार' आरो कार्बिफोरा। नाथाय एभिक्सन खालामगोननि नटिस हरनाया बेसेबां सैथो? जेराव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव होस्रांनायनि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। बेराफारसेथिं एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो बे नटिस हरनाया जुदि नंमारगौब्ला एबा थारब्ला बे जोंनि थाखाय गनायजाथाव नङा, मानिनानै लाजाथाव नङा होनना गोख्रों रावजों सोंखारिदों मोनसे खौरां मेलनि गेजेरजों मैया दिपेन बर' बिथाङा। मैया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों दि बर'आ आसामनि थागिबि हारिसा जानानै गावनि राव, हारिमु आरो अधिकारखौ लानानै थांनानै थानो लुबैयो। जानो हागौ बियो सोरनिबा राजखान्थिनि थुनज्लायनाय होनना बाथ्रा बुंदों दिपेन बर'आ। नैथि खौराङाव दङ फिन आरोबाव खुंथाय सोरखारनि गोख्रों नाजानाय आरो बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गोबाव सम एनआइए केस नांनानै थानाय गासै सा 20 बारग' एनडिबिफ्रा मैया क'क्राझार जेलनिफ्राय उदां जानानै फैबावनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बावैसो सान सिगाङाव उदां जानानै फैनाय बायदिनो बिथांमोनाबो जोबथेसालियाव खमैबो 10 आरो 11 बोसोर थानांनायनि उनाव मैयानि समाव उदां जानानै गावनि नखर, बिसि फिसा, बिमा बिफाजों जयै मोखां नायलायनानै संसार जाफैनो मोनसिगोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला क'क्राझार बिजिरसालिनिफ्राय 5सो बारग' एनडिबिफोरा उदां जाबावनो दं होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोनाबो थाबैनो जाहाथे उदां जागोननि खौरां मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ फिन आरोबाव मैया बिटिआर सोरखारा साख्रिनि थिसनथाइ बिलाइ राननानै होदों। बिटिआर सोरखारा जेरै खोथा होदों एरैनो रायजो राजाफोरनि मदद होनायखौबो नुनो मोनबोबाय थादों। जेराव साख्रि गैयै लाइमोनफोरनो बिटिआर सोरखारा साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होनायावबो उन जानानै थायाखै। थिग बेबायदिनो मैयाबो बिटिआरनि गोबां लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ राननानै होदों बिटिआर सोरखारा। हा आरो हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिनि नुजाथिनायाव मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थाखाय गोबां लाइमोनफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननानै होदों। बेयो बिटिआर सोरखारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि होननानै बुंनांगोन। बे मिशन बैसोमुथि हेल्प डेस्कनि थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियावनो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोर, दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ बे समाव आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बिटिसिखौ लानानै माखासे गोख्रों बाथ्रा बुंनायखौ थांनाय सानखालि नुनो मोननाय जादों। मैया उदालगुरि जिल्लानि बेरगाव गेजेर फरायसालियाव बिल्डिं लुफुंगोननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव रायजो सभानि बारग' एमपि आरो आथिखालनि आसाम आयेन आफादनि स्पिकार बिश्वजित दैमारिया बुंदों दि रायजो राजाफ्रा जुदि मदद होयोब्ला बिटिसिआव बिजेपि दोलोआ सरकार दानायनि सम फैगोन। बिथांनि बेबादि बुंनायाव गोबां बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै। खायसेया मोजां मोनदों, मोजां कमेन्ट खालामदों, माखासेया नेगेटिभलि कमेन्ट खालामनायखौ नुनो मोनदों। थारैनो बिश्वजित दैमारियाबो बिटिसिनि चिफ जानायनि सिमां दं नामा? नोंथांमोना बे बेलायाव मा बुंनो सानो फोरमायहरनो हागोन कमेन्टनि गेजेरजों। बाथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां।
आमेरिकानि सासे बान्था मोनगिरि देंखो नायदिंगिरि बिजिरगिरि जायखौ मेथाइ रोजाबनाय बादायनाय दिन्थिफुंनाय आमेरिकानि आइडलाव गावनि खामानि मावनायनि थाखाय मिथिजायोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिसि फिसाय सानैबो सोमोनांथावै समबारखालि लस एन्जेलिसनि गावसोरनि थाग्रा न'आवनो थैना थानाय थासारियाव सानैखौबो बोखांनो मोननाय जादों। लस एन्जेलिसनि पुलिस बिफाना थैनाय जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो फिसाय थैनायनि जाहोनाव सासे 22 बोसोर बैसोनि सुबुंखौ खानाय जादों आरो बेनि सायाव दाय जाबसिननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिमबो बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो थादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसनथाइ साना मैया मेहेरगोनाङै जानानै थांबाय। खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसनथाइ सानखौ मैया सानसेनि हाबाफारि लानानै नलबारि जिल्लानि बेन्दोंआव थानाय चादेरकुसियाव थानाय श्री श्री दुर्गा फुजानि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनाङै थांनाय सानखालि खुंफुङो। मख'नो गोनांदि 2015 मायथाइनि 15 जुलाइ खालाराव इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन थामहिनबा खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। 2015 मायथाइनिफ्रायनो बेबादिनो फैयै फैयै खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाफुंनानै लानायनि उनावनो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थांखिखौ लानानै गायसननाय जादोंमोन। बिटिसिनि बायजोआव थानाय बर' हारिखौ खौसे खालामनाय आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' हारिखौ जौगाहोनायनि थांखिजों बे आफादखौ गायसननाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। बेबादिनो मैया खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव 12थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै बिटिसि एबा बिटिआरनि बायजोआव थानाय मोन 22 जिल्लाखौ लानानै 12थि गायसनथाइ सानखौ खुंफुङो। खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै फुंबिलि 9 रिंगायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो इउबिपिअनि आफादनि आफादगिरि मलरन्जन बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे बे मेलाव जर'खा आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो गोबांथार मेलेमजिबि बुद्धिजिबि बिथांमोना बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। नगाव जिल्लानि बटाद्रुबा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बमुरागुरिनि गंसे गलायाव बृहस्पतिबार खालारनि मोनायाव सिखाव खावनाय जाथाय जालाङो। खावनाया नगाव बटाद्रुबा फोनांजाब लामानि बमुरागुरियाव थानाय कृष्ण सइकिया मुंनि सासे फालांगिरिनि साहा हटेल आरो पान गलायाव जादोंमोन। सिखावफोरा कृष्ण सइकियानि गलानि दरजाखौ सिमफायनानै नोगोद 20,000 रांनि मुवा बेसाद आरो सिलिन्डारजों लोगोसे एलपिजि गेसनि स्ट'भनिफ्राय 5,000 रांसो खावनानै लांदोंमोन। लामा सेरनि गलायाव खावनायनि उनाव गुबुन गलादारफोर आरो जायगानि थागिबिफोरा जिंगासिदों। ग्रेटार बटाद्रुबा ओनसोलनि थागिबिफोरा आरो फालांगिरिफोरा पुलिसखौ इयुनाव बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रों रैखाथि होनो थाखाय खावलायदों। बे समाव कृष्ण सइकिया खावनाय जाथायनि बागै एबा सोमोन्दै बटाद्रुबा पुलिस थानायाव एफआइआर थिसननाय बायदिनो पुलिस बिफाना जाथायथिलियाव फैनानै नायदिंफैयो। जों बयबो मिथिगौदि म्यानमारनि थासारिया गोबाव समनिफ्रायनो दुंहाव थासारिजों भुगिनांगासिनो दंमोन। नाथाय दिनैनि समाव म्यानमारा बिग्रायारिफोरनि हिंसायारि दाङाबाजिनिफ्राय उदां मोनबाय। बे बाथ्राखौ म्यानमारनि रौनिया सोरखारा गोख्रोङै बुंदों। जेराव म्यानमारनि रौनिया सोरखारा बुंबावदों दि जों बिग्रायारि दावहारुफोरखौ फोजोबस्रांनो हाबाय। जाय हादोरनि सा-सानजा बाहागोआव खुंथायनि खाफाला गेवबाय। हिंसायारि जाथाया जानाय नंलिया बे खेबनिफ्राय। म्यानमारनि चान रायजोआव थानाय नाबंक'किय' सोहोराव फिन आरोबाव बिग्रायारि आफाद थामहिनबा टां नेशनेल लिबारेशन आर्मी TNLA नि आखाइनिफ्राय उदां जानो हादों। मोनसे ब्रिटिश F-35 फाइटार जेटआ केरेलायाव माखासे सान सिगांनिफ्रायनो थाबथानानै दं। जेराव केरेलानि तिरुवनन्तपुरम बिरखं गाथोनाव थानाय बे फाइटार जेटखौ लानानै गोबां सावराय जाबाय थादों। मिथिनो मोननाय जादों दि ब्रिटिश रयेल नेभिआ तिरुवनन्तपुरमाव थानाय बे फाइटार जेटनि थाखाय बिरखं गाथोननि बिबानगिरिफोरनो मोनसे मख'जाथाव भारा होनो मासुल होनांगोन। मख'जाथाव दि बिरखंआ तिरुवनन्तपुरम बिरखं गाथोनाव दं मानोना बियो जन्थरारि जेंनाफोरनि थाखाय बिरनो हाया। गोबां हायुङारि खौरां फुंखाफोरनि बायदिब्ला बे बिरखं गाथोनाव बिरखंखौ पार्किं खालामनायनि सोलायै बिबानगिरिफ्रा मोनफ्रोमबो एबा सानफ्रोमबो 26,261 रां भारा लानांगोन। ब्रिटिश नेभिनि F-35 फाइटार जेटआ 15 जुन खालाराव तिरुवनन्तपुरम बिरखं गाथोनाव ओंखारदोंमोन आरो 6 जुलाइ खालि जेटखौ फाहामनायनि थाखाय बिरखं गाथोननिफ्राय लांनाय जादोंमोन। बिरखंखौ दोननाय 23 साननि गेजेराव बिरखं गाथोननि बिबानगिरिफोरनो होनांगौ गासै भारायाव होनाय मासुलआ 8.6 लाख रां।
6 जुलाइ खालि सा 24 ब्रिटिश नेभि रोंग'साफोरनि मोनसे हानजाया तिरुवनन्तपुरम बिरखं गाथोनाव थांदोंमोन आरो बे हानजायाव सा 14 टेकनिशियान आरो सा 10 फ्लाइट एटेन्डेन्ट दंमोन। बिथांमोना फाइटार जेटनि जेंनाफोरखौ आनजाद नायनो थाखाय फैदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। तामुलपुर जिल्लायाव स्किल्स डेभेलपमेन्टनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोनांथि जानाय मुवा बेसादफोर राननानै होदों। स्किल्स डेभेलपमेन्टनि फोरोंथायखौ बिटिआर खुंथायनि स्किल्स एमप्लयमेन्ट एन्ड एन्ट्रप्रेन्योरशिप डेभेलपमेन्ट मिशननि बानजायनायाव खुंफुंजादों। 3 दान आगर एरनाय, सि सुनाय बायदि फोरोंथाय होनायनि उनाव थांनाय सानसे सिगां बायदि रोखोमनि गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौबो राननानै होदों एमएलए जलेन दैमारी आरो बिटिसिनि इएम उइलसन हासदानि नुजाथिनायाव। तामुलपुर जिल्लानि नावकाटा आरो तामुलपुर फरायसालिमानि अडिट'रियामाव स्किल्स डेभेलपमेन्टनि फोरोंथाय लानाय आइजोफोरनो सिलाइ मेसिन राननानै होनायजों लोगोसे फोरमान बिलाइबो राननानै होदों। बे बाथ्राखौ मख'नांगोन दि बिटिआर हालामाव स्किल्स डेभेलपमेन्टनि सोलोंथाय हारखौ बांहोनाय, लाइमोन आरो आइजोफोरनो स्किल्स डेभेलपमेन्टनि फोरोंथाय होनानै हारखौ एबा गावखौ गसंथानो राहा खालामनाय थांखिजों बे हाबाफारिखौ थांनाय सानसे सिगां खुंफुंनाय जादोंमोन। भारत हादोरा खम जानथायसिम थांग्रा बेलिस्टिक मिशन पृथ्वी-2 आरो अग्नि-1 खौ आनजाद नायनायाव जाफुंसार जानो हादों। भारतारि रैखाथि बिफाननि मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला बे मिसाइलफोरखौ ओडिशानि चान्डीपुराव थानाय इन्टिग्रेटेड टेस्ट रेन्जनिफ्राय आनजाद नायनाय जादोंमोन। स्पेशेल स्ट्रेटेजिक फर्सनो सामलायजानाय बेलिस्टिक मिसाइलफोरनि आनजादआ भारतनि थाखाय मोनसे जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला पृथ्वी-2 मिसाइलनि जानथाया 350 किल'मिटार, जाय 500 किल'ग्रामसिम हाथियार बम्ब परमाणु हाथियारफोरखौ लोगोआव लांफानो हायो। बेराफारसेथिं अग्नि-1 मिसाइलनि रेन्जआ 700 निफ्राय लानानै 900 किल'मिटार आरो बेयाव 1000 किल'ग्राम परमाणु हाथियारफोर लांनो हायो। मख'जाथाव दि 16 जुलाइ खालि लादाखआव हादोरारि आकाश मिसाइलखौ आनजाद नायदोंमोन, जाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानायनि 2 दाननि उनाव बे आनजादखौ नायदोंमोन। बेनि उनाव दायो फिन पृथ्वी-2 आरो अग्नि-1 मिसाइलखौ आनजाद नायनायाव जाफुंसार जानो हादों। भारत हादोरा रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बेफोर जाफुंसारनायनि थाखाय भारतारि रौनिया आरो रैखाथि दारिमिनखौ साबायखर बावदों। सराइबिल बियाबनि सिङाव थानाय हुदुमकाटा गामियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 100निबो गोबांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जइनिं जादों। क'क्राझार गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बियाबाव इउपिपिएल दोलोखौ गोहोगोरा खालामनो रायजो राजाफ्रा लोब लोब सिगांबोदों। गसाइगाव ओनसोलनि इउपिपिएल दोलोनि गोख्रों मावथि एबा मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारिखौ मदद होनो गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै गोबां रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोआव जइनिं जानाया दासान्दि सोलिबोगासिनो थादों। बेबादिनो मैयाबो गसाइगाव महकुमानि एबा सराइबिल बियाबनि सिङाव थानाय हुदुमकाटा गामियाव इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिनि नुजाथिनायाव गोबां माइनरिटि हारिनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जइनिं जाफैयो। जइनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव गोबां दोलोफ्रा गोबां बाथ्राफोर बानसावनो हागौ, नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारनि समाव बिटिआर ओनसोलाव माब्लाबाबो बुलडचार सोलिनाय नङा। बयबो रायजो राजाफ्रा गोजोनै थानो मोनगोन होननानै राजु नार्जारिया रोखायै फोरमायनायजों लोगोसे सराइबिल बियाबाव बिपिएफ सोरखारा जेबो खामानि मावनो हायाखै, जायनि थाखाय रायजो राजाफोरा गोबां जेंनानि गेजेरजों भुगिनांनानै दङ, बे बाथ्राखौ फोरमायो। 13 जुलाइ खालाराव मोनसे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे सन्देह गोनां सुबुंखौ खानाय जादों आरो गोथै सह'खौ फुख्रियाव गारनानै गावखौबो फोथैना लानो नाजादोंमोन। सन्देह खालामजानाय सुबुंनि मुङा आनारुल हक। दरं कारुपेटिया पुलिसनि हेफाजाबाव मरिगाव पुलिसआ थांनाय सानसे सिगां सन्देह गोनां आनारुल हकखौ हाग्रापार ओनसोलनिफ्राय खानो हादोंमोन। मरिगाव जिल्लानि बेलुगुरि पुलिस थानानि बिबानगिरि हेमन्त बरग'हाइनि दैदेननायाव पुलिसनि हान्जाया बे अपारेसनाव गुबै सन्देह गोनां आनारुल हकखौ खानो हानायाव जाफुंसार जानो हायो। सन्देह गोनां आनारुल हकआ मिजारुल हकखौ बुथारदोंमोन आरो गोथै सह'खौ दलिगावनि मोनसे फुख्रियाव गारनानै गावखौबो फोथैना लानो नाजादोंमोन। मख'जाथावदि बे बुथारनाया जुलि जायै सोमोन्दोनि थाखायनो जादोंमोन होनना सन्देह खालामनाय जादों। रायजोआव गोबां समावनो आयेन बेरेखा हाबा मावग्राफोरनि सायाव पुलिस बिफाना गोख्रों नोजोर लाखिबोदों आरो आयेन बेरेखा हाबा मावग्राफोरखौबो हमनानै आयेन बादियै साजा होबोदों। नाथाय थेवब्लाबो खायसे दुथां सुबुंफोरा एबा आयेन बेरेखा हाबा मावग्राफोरा दुथां हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थायाखै। बेबायदिनो आयेन बेरेखा फेग्रा मुवानि बेरेखायै श्रीभूमि जिल्ला पुलिसनि अपारेसना
सोलिगासिनो दं। मोनसे आन्दोनि सायाव खौरां बिथा खालामनानै पुलिसा निलाम बाजाराव सिग्रोमदोंमोन आरो सिग्रोमनायनि गेजेरजों सासे बाइक सालायगिरिनिफ्राय 30,000 याबा टेब्लेटफोर जब्द खालामनो हादोंमोन। पुलिसनि बायदिब्ला जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरनि गोसोम हाथाइनि बेसेना 6 कौटिसो रां जागोन होनना मिथिनो मोन्दों। बे समावनो पुलिसा फेग्रा मुवा जगायनायजों सोमोन्दो थानाय पुलिसा आब्दुल आजाद मुंनि सासे सुबुंखौबो खानो हादों, जाय ड्राग्स फालांगिरि। मख'नो गोनांदि आब्दुल आजादआ गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगिजों लोब्बा दङमोन। बे बिथिङाव निलाम हाथाइ पुलिस थानानि पुलिसा मोनसे गसर थिसनो आरो नायबिजिरनायखौ जागायो। बेनि अनगायैबो एसेबां गोबां बिबांनि आयेन बेरेखा फेग्रा मुवा जब्द खालामनायनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ससियेल मिडियायाव गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों श्रीभूमि पुलिसखौ साबायखर बावहरदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रों साखाफारा जादों सुक्लाय सेरफां बियाबाव बिपिएफ दोलोआ। बिटिसिनि 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय औबारि गामिनि थामहिनबा औबारि बिसिडिसिआव गणेश कछारीनि दैदेननायाव खुंजादों मोनसे बिपिएफ दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोबां दोलोआनो दासान्दि साखाफारा जादों, फोसावदिं हाबाफारि लादों, जयनिं हाबाफारि लादों। बेबादिनो बिपिएफ दोलोआबो सा 300निबो गोबांथार सोद्रोमाफ्रा फिन आरोबाव बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों। थांनाय सानसे सिगां बिपिएफनि फोसावदिं मेला जालाङो, जेराव फोसावदिं मेलनि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोआव जगदान खालामफैयो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।